ओइ बुरि दाबो जादोंना जायाखै ओंखारनायालाय आलायलांसै आं बिदिबा नेनोनो बुरिनो माखोबा सिंसा पाउदार फुनफब जोबाखै बे सेनफोरखौ मोदोमफबलायनाय हौवा नुगोन दे नों माबार फैदो ला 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 एसे गाबज्रिबाव थांनाय बियो सेंग्राफोर नायनो देलायनां आहा आहा टिंका टिका उहुय आहा दिनै बिहामजोजों बेरायनो मोनसिगोन बायदि मोनखाबाय आं ओंखायनो साफा देलायखासै पाउदारखौबो फोनखाबाय आं आथिङावनो उहुय मोजांखौनो फोनखानांसिगोन पाउदारखौबो थांगौ र' मा खें खें खालामबाय थायो मोजांबो देलायस्लाबनो होआ मा गोसोम जाना दंखायो एसे देलायाबा जागोन नामा थांगौ र' माखौ होख्रावगासिनो सबबो देलाय मोना स्कुटिफोरालाय थाव दंना गैया आं हरलाय दा नारनांबा जागोनसो थौ थौ माबार थौ आंलाय मा सानैखौ गामावनो नोंनिखौनो गानसै आं बोरायबाबो सहैबानो जाथारबाय आहा जायगायाव है है खारग्रावहाय आहा है सलायग्रोथारसै आं माबा किकुटि सलायनोबा माथो किटनि गानांगौनो किकुटि सलायनोबा किटनि गानांगौनो दिनैसो मिथिदों आं आयु सलायथारनोसै आं किटनियालाय अबाव दङ गाहायावनो नामा बिहामजो अबाव दङ नोंनि खर'आव दं न' साबिया न' खर'आव दं नोंनाव गुलियाव थुबानो खारगोन नामा बे किकुटियालाय थुनोसै आं होनबालाय बे किकुटिखौ बेयावनो आं हायाहाय आंसो जानाय नङा खोमा माथो गोलोथारबो आयु माइ गायना बोलोबो गैला दुगि फागि रानख्रेबख्रे बिस्कुटिखौनो थिखांनो हाया बेनोसो सलायनो फैदों no. मोजां गाखो खुन्थेंनांगोनबो हाथा साथा गला जोबगोन मा खिमजानायनि गोलैनांगौ आहालाय हुवानि मोजां जिरायखादो आहा नोंहासो आंसाय बैसा देरसिन नोंहासो बोरैबा गोलैनो हानाय आहा गोलैखाया खावसे एसेनो बुरिया हारा स्राव स्रावनो हौवा बायदिसो गाखोबावलायो खावनै बावसो बैसो गोरलै बुरिया जायो आंना बिदिनो थौदो माबार लुथारबाय आं बेरायनो दे स्टार्ट होनोसै आं होदो